गुड इवनिंग फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आप सभी को फिर से मेरे यूट्यूब चैनल में स्वागत है। आज का मेरा वीडियो है एक सेंटिट है जा रहा है पूजा माने मैया है काली पूजा जादोंमोन बिनिनो जों प्रसाद जानो थांनो नागिरदों। हाय होनदो बाबा हाय सासे लोगोनि न'आव बाबुजों आंजों नोंथांमोना नायलांदो होनबा। Good evening friends, welcome back to my YouTube channel. आं दा नै सासे लोगोनि न'आव माने काली पुजानि प्रसाद जानो थांनो नागिरदों। माने मैयाहाय काली पुजा जादोंमोन बेंगलि फ्रेंड्स। थांनोसै बेखौनो एसे देखायलांनोसै नोंथांमोननो। फिसालाजों आंजों ओइनो फिसालाया ओंखारलांबाय अब्ला आं स्टार्ट खालामसै लोगोफोर। खालामबाय नै थावाबो गैया थाव सोनांगौ बे खाथियावनोखा जायनि न'आव थांनो नागिरदों सोलांसै बेलासि जानायखायनो माने खोमसिसिनबाय थांसै होनबा लोगोफोर। नासा बाबा गुड इभिनिं होनदो। गुड इभिनिं सासे आन्टिनि न'आव प्रसाद जाहैनोसै थांसै होनबा ना मोना खिना लोगोफोरा दा ओमफ्राय नैबेयाव चेकिं दङ गाव चेकिं दङ हनै थारमाने आं दाख्लै हमजाबाय 6000 एकदम फाइन नांदों आंहा आं गानबाय। थौ बाबा थौ गाखोदो बाबा दे गाखोदो आस्थे आस्थे थाव सोनोसै नैबेहाय लोगोफोर थाव सोनानै थांनोसै थाव गैया पेट्रल पाम्प ने बाबा थाव गैया ने थाव सोनोसै ने बाबा। दानि फै आगैमोननो चकलेट गोरलै गोरलैफोर दं नालाय चकलेटखौ लांनोसै मा चाहिए चकलेट नर्माल बेखौनो दाहाय लोंहैदो न'आव लाबाय चकलेट लाबाय ओमफ्राय नोंनि जुसखौ दाहाय न'आव लोंहैदो दे। सफैबाय नै सोरनि लोगोनि न'आव सफैबाय हाबनोसै सैमा दङ लोगोफोर खोमसिनो सैमाखौ जि गियोलै आं सैमाया सिङाव ग्रिल सिङाव गिथावथावसो बाबा अरगोन आं गियो। আমার ভয় লাগে ঢুকতে एकदम इतना डर लगता है। चलो बाबा उमाके धरे नहीं तो से गिथाव चलो बाबा फाइनाली हाबनो हाबाय सयथिबो गिथावथाव हाँ हाँ भय लागे गो एकदम फैदोबा आं बिराद गिनो ओंखारो थ' गाखोनोसै र पूजा बडी आसने नाय आइ बडी थौ गाखोदो आस्ते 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 रे आस्ते आस्ते डर लगता है। बाय गाइस दोनथ'नोसै बाय नै बेनो आंनि लोगोआ नै नुवासै ने माथो नैलाय हाय बोलो हाय बेफोरा जा क्यूट क्यूट का नै जायनि न'आव फैदों नुबाय हाय बोलो तो सिमी जर्डन हाय बोलो थां बाबा नों बेयाव थाय आगैमोनजों नोंबो हाय होनदो हेल' ने बाबा गाइस जाखांबाय
सङासै थ' आंनि भिडिअ'आ दिनै एसेनोसै बाय गुड नाइट